बिथांमोननि थाखाय मोनसे सरप्राइज लानानै फैदों आरो दाखालि जाय जाय डनेशन खालामबाय बिथांमोना डिसिजनखौ आंनो होबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर दिनै आं मोनसे टपिकखौ लानानै बे भिडिअखौ खालामदों नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर अब्लानो गासै बाथ्राखौ बुजिगोन दिनै नोंथांमोननि थाखाय जोंनि बर'नि सासे इउटुबार बिथां मिस्टार इनुस बिथाङा रस भिडिअ खालामो दा गावनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय मोनसे गिभअवे लाबोदों बे गिभअवेखौ नोंथांमोनाबो बाहागो लाहैनो हागोन माबोरै बाहागो लाहैनो हागोन आं बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांमोना बे चेनेलनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बिथांनि भिडिअनि लिंक मोनगोन बे थांनानै नोंथांमोना कमेन्ट मोनसे खालामहै आरो भिडिअखौ लाइक होनायजों लोगोसे शेयार खालाम आरो बिथांनि मिस्टार इनुस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिथाङा गावनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय गावनि सिगाङावनो बायखानाय गिम्बल मोनसे मबाइलनि गिम्बल बे गिम्बलनि बेसेना 6500 लादों होननानै बिथाङा फोरमायदों आं भिडिअखौ ससे होना होगोन नोंथांमोना नाय ओमफ्राय बिथाङा बेखौ गिभअवेखौ सासेनि थाखायल' हरगोन जायफोर कमेन्ट मोजां लिरनांगोन कमेन्टखौ मोनसेल' लिरनो हागोन होनदों आरो बिथाङा कमेन्टखौ पिकआप खालामनायनि गेजेरजों सायख'गोन जाय खाफाल गोनां बिथाङा देरहानो हागोन दा आंबो बाहागो लादों लोगोफोर आरो साननैसो सिगाङाव मिस्टार इनुस आरो एक्सट्रा इउटुबारनि गेजेराव मोनसे सोंलु मोनसे डनेशनखौ लानानै DSLR केमेरा नांगौ होननानै मिस्टार इनुसआ साबस्क्राइबारफोरनाव बिदोंमोन आरो बेवहाय गोबाङानो हरदोंमोन डनेट खालामनाय रांखौ आरो 2600 रां जाखांदोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा बे DSLRखौथ' मोनासै मबाइल सेकेन्ड हेन्ड लानो होनदोंमोन दा मिथिला बेखौ जायखिया बे जाथाया जालांदोंमोन आं सासे इउटुबार हिसाबै आं गेजेराव हाबसोनानै बाथ्रा बुंनो साना आं सानैनिबो नायगिरि एबा अनसायारि फलोवार होननानै बुंजायो सानैनिखौबो आं गाज्रि मोना आरो बे गिभअवेआव आंबो बाहागो लादों नोंथांमोनाबो बाहागो ला लोगोफोर भिडिअखौ आं ससे उनाव होगोन नोंथांमोना दा नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट हैदो अब्लानो जागोन आरो लोगोफोर आंबो माखासे समनि उनाव नोंथांमोननि थाखाय गिभअवे लाबोनो सानदों नाथाय दा नोंथ'आ एसे माखासे समनि उनाव लाबोगोन आं जेब्ला गिभअवे लाबोगोन अब्ला भिडिअ लाबोखागोन आरो नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना अन्नानै बाहागो लाबानो जाबाय लोगोफोर बेखिनियानो भिडिअआ नोंथांमोना इनुस बिथां मिस्टार इनुसनि क्लिप्सखौ नायदो आं ससे होनोसै आरो गिबियाव बाहागो लाहैदो गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोननो आङो गिभअवे होगोन ना नोंथांमोना मोजाङै नायना लाग्रो कभारखौ नायना लाग्रो नै नोंथांमोना साननो हागौ मा बुस्थुलै बियो आरे भाई रुखो जरा थाबैनो नुगोन मा बुस्थु बियो बिनि सिगां कभारखौ नायना लाग्रो कभारखौ बक्सखौ बारा सासपेन्स जाबाय आं नोंथांमोननो खुलिनानै दिन्थिस्रानोसै 1 2 3 बे जाबाय मबाइल गिम्बल आरो आं बिखौ नोंथांमोननो गिभअवे होनो सानदों बिनि प्राइसआ जाबाय 6500 6000नि गाहायावथ' बिखौ मोनखानाय नङा फ्लिपकार्टआव जुदि नायनो थाङोब्ला बिखौ 7000आव लानांगोन नोंथांमोना आरो जुदि एमाजनावबा एसे खमाव मोनगोन 6000नि लाइनावनो दङ बियो आरो बिखौ आं नोंथांमोननो गिभअवे होनो सानदों बिखौ आङो बायदोंमोन 2019आव जोंनि बर' हारियाव इउटुबारफोरा साबस्क्राइबारफोरनो गिभअवे होनाया जोबोद खम बियो खम जाखागोन मानोना जोंनि बर' हारियाव माखासे इउटुबारफोर दंबाबो रां मोना गोबां रां मोना गावनो आन्था सोलिनो आन्थाल' रां खामायनो हायो बे हिसाबै गिभअवे होनाया जोबोद गेदेर हाबा जानानै फैयो जेब्ला जों हिन्दी एसामिस बा गुबुन हारियाव नायहरगोन इउटुबारफोरखौ अब्ला बिथांमोननि फलोवार साबस्क्राइबार आरो भिउफोरा जोबोद गोबां होननानै बुंजायो आरो बिथांमोना इउटुबनिफ्रायनो गोबां रां खामायनो हायो बिनिखायनो बिथांमोना साबस्क्राइबारफोरनि थाखाय गोदान गिभअवे लाबोबाय थानो हायो हिन्दी चेनेलफ्राव जों नुहुरो गोबां कम्पानिफोरा बिथांमोननो मबाइल आरो गोबां बुस्थु मुवा बेसाद साबस्क्राइबारफोरनो होनो थाखाय स्पन्सर्स खालामो प्रम'सन खालामो नाथाय बेयो जोंनि बर' हारिनि बेलायाव जाथाव नङा मानोना जोंनि इउटुब नायगिरिफोरा जोबोद खम आरो भिउआबो जोबोद खम आरो साबस्क्राइबाराबो जोबोद खम आरो जोंनि बर'नि गोबां सुबुंफोरानो जोंनि बर'खौ नायनायजों लोगोसे गुबुन हारिनिखौबो गोबां नायो बे हिसाबैनो जोंनि इउटुब चेनेला दावगालांनो खाबु मोनाखै बे जाखागोनानो ना मानोना जोंनि बर' हारियाव पपुलेसना खम आरो मबाइल बाहायनायाबो खम बुंजायो बेखायनो जों गुबुनजों रुजुनो हाया जायखिजाया मानो नोंथांमोनहा बे मिस्टार इनुसनि पार्टिसिपेन्टआव बाहागो लाहैदो आरो बिथांखौ थुलुंगा होदो लोगोफोर